जोङो जायखिजाया खोथा बाथ्रा बुंलाबायदोंब्ला गोसोआव लाखिदो माथाइ 12:32 सिरियाव बुंदों नोंनि साबधानै बुङै सानालासिनो बुङै फंफ्रोमबो सोदोबनि थाखाय आं बिसार खालामगोन। आं फनाव सोरजों मा रायज्लायदों बिनि बिसार दङ। हाबसु हाबसु आं मा रायज्लायदों बिनि बिसार दङ जिसुआ बुंदों। बोसोन बिजाबाव ओरै होनना बुंदों नों जेसेबांनो रायज्लायगोन एसेबांनो नोङो पाप खालामगोन। साननो गोरोंब्ला नोङो सिरि सिरि था होननानै बुंदों आरो। जों गोबां रायज्लायनो मोजां मोनो दायो। आं मैया मोनाबिलि समाव बुंदोंमोन जोंनो रायज्लायनो हानायनि जि कमिउनिकेसननि जि वे राहा लामा बेखौ ओरैबायदि गोरलै खालामनानै होनाय जाबाय जायखिजाया समावनो जेखिजाया जायगायाव थानाय मानसिजोंनो जों रायज्लायनो हासै। आरो बेखौ दिनैनि जों सेंग्रा सिख्लाफोरा एडभान्टेज लादों। बेखौ जोङो मोनसे गोरलै मोनसे उपाय हिसाबै राहा हिसाबै लादों आरो जिखि जाया बाथ्राफोरखौ जोङो रायज्लायलाबायदों। गाव जे सासे ख्रिस्टियान सिख्लासो बेफोरखौ रायज्लायनो समाया, गाव जे सासे ख्रिस्टियान सेंग्रासो बेफोरबायदि बाथ्राया गावनि खुगानिफ्राय जों ओंखारनाङा बेखौ थर गैया। जिसुआ बेखौ बुंदों आं बिसार खालामगोन। फर एभ्रि वर्ड होनना बुंदों इंराजियावबा मोनफ्रोम सोदोबनि बिसार नों सानालासिनो बुंनाय। जों साबधान जानि जोंनि खुगानिफ्राय मा राव मा माथो माबायदि भाषा ओंखारो। ओरै होननानैसो बुंदों नों बेबायदिसो रायज्लाय ख्रिस्टियान सिख्ला जानायखाय नोंनि बे इफिसिया मैया जों गोबां बाइबेल सिरि होखाबाय। आंहा सम गैला दायो एसे सामाराइज खालामदों आरो अब्लाबो नों बेबायदिसो रायज्लाय नोंनि रायज्लायनायखौ जाया खोनागोन बेहा मुलाम्फा जानाय बायदि बेबायदि बाथ्राखौसो नोङो बुं जे खोनाग्राफोरा खोनासंनानै माबा मोनसे मुलाम्फा मोनो, बेनि गेजेरजों लुखांनायखौ मोनो, बेनि गेजेरजों बानजायनायखौ मोनो, बेनि गेजेरजों गोजोननो हायो। बेबायदि बाथ्राखौसो जों ख्रिस्टियानफोरखौ बुंनो होदों। माथायाव ओरै होननानै बुंदों नोंनि गोसोआव जे दङ बेसो खुगायाव ओंखारबोयो होनना बुंदों आरो। नों मा रायज्लायो बेखौनो मानसिफ्रा नोंखौ सानगोन। बेनिखायनो साबधान जा। मैया मोनाबिलि समाव गोरलै मोनसे उदाहरन होदोंमोन। सासे जेन्टल मानसि जा मोजां गानदों जा मोजाङै जिरायनानै दङ हेन्डसाम बयबो सानदों जेन्टल जाथारगोनदां मोनसे मोजां प्रफेसन गोनां जाथारगोनदां होननानै। जेब्ला खुगाखौ सिबाय अब्लानासो मिथिबाय बेसे जाम्बा। गाननाय जोमनायखौ नायनानैथ' बेनि आखायाव लानाय मुवा बेसादखौ नायनानैथ' जाथारगोन बियो गोबांथार इडुकेटेड सासे सेंग्रा होननानै सानदोंमोन। जेब्ला खुगाखौ सिबाय दा अब्लानासो मोनथिदों मानसिफ्रा खाथियाव जिरायनायफ्रा बेसे जाम्बा सोलोंथाइखौनो लायाखै बेखौ मोनथिदों। खुगा सियोब्ला बे खुगाया नोंखौ सिनायथि होयो नों मा गोसोनि मानसि मा धरननि मानसि बबे रोखोमनि मानसि। साबधानै रायज्लायनांगौ। खोनाग्राफ्रा बेखौ खोनानानै गोजोननाय। बाथ्रायाव ओरैबायदि पावार दङनो सोरबा थैथारनोसै मानसियाबो नोंनि गोदै रावाव गोसो गिदिंफिननानै गावखौ हमथानानै गावखौ फेंफिननो हानाय बेबायदि बोलो दङनो। नों माबेयाव बाहायदों माबोरै बाहायदों जों साबधान जानो। दहाय फुंबिलि समाव जों सावरायबाय मावनाय दांनायाव जोंखौ दैखुनथि जानो थिनदों जि वर्क कालचार बेनि बाथ्रा जों सावरायदोंमोन। जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव वर्क कालचारा टटेलि जोब्बाय। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावला। जोंखौ बुंदों मावनाय दांनायाव दैखुनथि जा। जेब्ला जोङो खामानि मावग्रा जागोन 1 थेसलनिकिया 4:2 सिरियाव बुंदों जेब्ला जोङो खामानि मावग्रा जागोन मा होननानै बुंदों गुबुनफोराबो जोंनि फोथायनायनि नङिफोराबो जोंखौ मान होगोन। जों सानो खामानि मावनायाव लाजिनांगौ दङ। जों सानो हाबा मावनाय खामानि मावनायाव उन्दै सानजानाय दङ। नाथाय बाइबेला बुंदों जों जेब्ला खामानि मावग्रा जागोन जोंखौ गुबुन फोथायनायनिफ्राबो बाख्नायगोन। दा जोंखौ गाज्रि बुंनायनि खारना मा? जों खामानि मावा, जों उदां बेरायलाबायगासिनो दङ, उदाङै जोङो थागासिनो दङ। बेनिखायनो जोंखौ गुबुना गाज्रि बुंनो नागिरदों। खामानि मावोब्ला बुंदों नों गुबुनाव सोनारनो नांगौ जानाय नङा। आं मोनसे उदाहरन होदोंमोन दहाय होफाफिननो आं इच्छा खालामदों। गोबां सेंग्रा सिख्लाफोर गैयामोन। मोनसे फेमिलि बियो जोंनि बर' फेमिलि। बिफा थाबाय बिमा थाबाय फिसाज्ला 2 थाबाय। बिफायाल' बिनि दैलि इनकामा 500 दैलि इनकामा माबा मोनसे मावो आरो जायखिजाया खामानिखौ आं बुंनो थांला 500। हिनजावा जेबो मावा। सेंग्रा समाव ओरै होनना बुंना लाबोदोंमोन रे आं नोंखौ रानि बायदि दोनगोन सना होनना बुंदोंमोननो। आं नोंखौ हा गाहोथारनाय नङा सना होनना बुंदोंमोननो। दा रानि बायदि थाथारो। हाबो गानो नागिरा, खामानि मावनो नागिरा,
बेनिखायनो रानि बायदि थाबाय थायो आरो जानला मोनला बुंना लाबो जायालै सिख्लाफोरखौ गोसोआव लाखियो बिसोरो सेंग्राफोर गोसोआव लाखिगा बांद्राय आबेगिक जानानै इमोसनेल जानानै बांद्राय प्रमिसफोर होना लाबो नाङा नै बिना बिब्दि सेंग्रा समाव बुंदोंमोन ना रानि बायदि दोनगोन होननानै रानि बायदि थायो मोनसेबो खामानि मावनो नागिरा आंखि हौवाया दख'ना सुबावनाङोनो बांद्राय बुंलांला गाज्रिसिन जालांगोन आं बिनि उनाव फिसाज्ला सानै दङ फरायनाया आदां गादां जाबाय फरायला बैसो जाजोब्बाय सानैबो 18 इयार्स बारजोब्बाय एडाल्ट जाबाय बिसोरबो खामानि मावा जेबो बे न'खरनि दैलि इनकामा बेसेबां 500 बे 500 जोंनो साब्रैबो जायो बे 500 जोंनो साब्रैबो गाननाय जोमनाय खालामो बे 500 जोंनो साब्रैबो मबाइल रिचार्ज खालामो बे 500 जोंनो साब्रैनि बेराम आजार नायनांगौ जायो जौगागोन बे न'खरा रांखान्थियारि अबस्थायाव जौगागोन दिनै जोङो जोंनि सेंग्राफोरा जोंनि न'खरखौ बिमा बिफानि न'खरखौ नोरोगजों समान खालामनानै लाखिदों बिफानि मोखां नुबानो फैसा बियो बिमानि मोखां नुबानो फैसा बियो बहा थाङो बहा बेरायो बेसेबां खस्थ' खालामनानै अथ'स' बिमाया फिसा साहा गला होदों लामा सेराव बिनिफ्राय मा बेसेबांथो इनकाम जायो बिमाहा 250 थाखा लाब जायो मुदखौ दोननानै बेखौनो बेनो सानफ्रोमबो नांगौ बिमाया जे 6टानिफ्राय 6टासिम बेयाव खामानि मावनानै न'निबो खामानि मावजोबनानै बे 250 थाखा इनकाम खालामो बे फैसाखौबो बेहा अननाय गैया जाय सिख्लाखौ मोनगोनबो मिन्थिया मोनाबो मिन्थिया बेखौसो रेस्टुरेन्टाव लांगारबाय थायो बिमा जाय बिमाया एसेबां खस्थ' खालामो बेनोबा गस्ला गांसे बायना होनो रोङा मिथाइ थरसे लाबोनानै जाहोनो रोङा नाथाय जाय सिख्लाया गोबांजों बाइकआव सिथाब बेरायखायो बे सिख्लाखौसो बेहा रेस्टुरेन्टाव जाहोगारबाय थायो बे सेंग्राया बिमाखौ अननो रोंनायमोनब्ला बिफाखौ अननो रोंनायमोनब्ला बिमानिफ्राय 250 थाखा मोनदों बेखौ बियो बिब्दियाव बाहायनो हानाय नङामोन नंथारियाव बाहायनो हानाय नङामोन बियो जाय सिख्लाया गोबां सेंग्राफोरजों रायज्लायो बेनोसो बेहा रिसार्च खालामनानै हरो बिफा खेला बोनानै मोननाय फैसाखौ जोंनि बर' न'खरफोरनि अबस्थाया बिब्दिब्ला जों माब्लाबो जौगानाय नङा मण्डलिया दैकुन्थि जानांगौब्ला मडेल जानांगौब्ला जोंनि न'खरफोरा मडेल जानांगोन ओरैबालाय बिफायाबो मावो 500 मोनो दैलि इनकाम बिमायाबो 300नि खम खामाया माबा मोनसे मावो फिसाज्लाफोराबो फरायनाय जाला नालाय खामानि मावो अबावबा सोरबा मिस्ट्रिजों थाफानानै 300 मोनो 600 जाबाय बेसेबां जाखो 500 800 आरो 600 बेसेबां जागोन अंक'आव थिग जोंहा फरालिया थिग जागोन 1400 बे न'खरनि इनकामा 1400 बे न'खरा जौगागोन रांखान्थि अबस्थायाव नाथाय सासे खामायनायखौनो जों बयबो जाग्रा जायोब्ला जोंनि न'खरफोरा रांखान्थियारि अबस्थायाव जौगानाय नङा जों पौला बुंदोंमोन थिस्लनिकियानिफोरखौ 2 थिस्लनिकियाव जों एसे फरायस्रानि 2 थिस्लनिकिया 3 बालाकनि 12 सिरियाव 10 सिरियाव बुंदों जों नोंसोरनियाव थानाय समाव नोंसोरखौ बुङोमोन सोरबाया मावनो गोसो गैयाब्ला बियो दाजाथोंबो मावाब्ला मोनजाया बिसोर बाइबेलनि फोरोंनाय जोंहालाय बिमा बिफाफोर जोंहालाय जोंनि सेंग्रा देरनाय एडाल्ट जानाय गथ'फोरा मानो मावालासिनो टेबोलाव ओंखाम मोनजाबाय थादों जोंनोथ' लाइ होदों दा मावाब्लाबो जोंनि सेंग्राफोरा ओंखाम मोनजायोब्ला बहा खामानि मावनो गोसो जानो बिसोरो मावाब्लाबो मोनसेबो खामानि मावाब्लाबो टेबोलाव ओंखाम थायोब्ला बहा खामानि मावनो गोसो जानो बिसोर सिख्लाफोरा बेनिखायनो बाइबेलनि जि प्रिन्सिपल बे प्रिन्सिपला जोंनि ख्रिस्टियान न'खरनि प्रिन्सिपल जानांगोन बे प्रिन्सिपला जाबाय मा मावाब्ला मोनजाया आं दहाय बुंदोंमोन इंलेण्ड इसेबां जौगानाय हरैनिफ्राय जोंखौ सानहरजाया जोंनिफ्राय हजोंनिखौ सानहरजाया ओरैबायदि जौगानाय इन्डिया बुंनो नागिरदों मानानै जोङो इंलेण्डनि 100 बोसोर उनाव दङ होननानै आंथ' सानो बिनिबो बांसिन बोसोर उनाव जों दङ बिसोरो जौगानायनि खारना बे बिसोरनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावो बिमा बिफानाव बिसोर डिमान्ड खालामा मबाइल बायनो माब्लाबो डिमान्ड खालामा आं दहाय बुंदोंमोन बे गाहायसिन थाखोनि लाजिथाव बाथ्रा बिमानाव मबाइल बायनो फैसा बिनाय बिफानाव बाइक बायनो मटर गारि बायनो फैसा बिनाय बेयो गाहायसिन थाखोनि लाजिथाव बाथ्रा बिथांमोना इडेन इउनिभार्सिटि फिस बिथांमोना मोना कलेज फी बिथांमोना मोना गावसोर खामानि मावनानै गावनि फरायनायनि मुल्य बिथांमोना दिहुननानै थाखा फैसा दिहुननानै बिथांमोना फरायनांगौ बिथांमोना खामानि मावो बेनिखाय जौगादों आं बुंदोंमोन बे चाइनिसफोरजों जोंनो एसे एखे माबानिफ्राय फैनाय जोङो
बिथांमोना मानो जौगादों? बिथांमोननि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावो। जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा खामानि मावोब्ला जोंनि न'खरा जौगागोन। खामानि मावनायनि कालचार ओरैबायदि जोबलांबाय। उदां उदां बेरायनाय, अबेबा सखायाव थानाय, अबेबा नंथारि जायगायाव थांनानै सानसे दिन हगार जायोब्ला मा जागोननो दानियेला बुंदों? आं खालाय जागोन। आं गावखौ पियरै लाखिनो हानाय नङा। आं गावखौ गोग्गोयै लाखिनो हानाय नङा। आंनो सुवा नांगोन। आं खालाय जागोन। बे बाथ्राखौ दानियेल 7:9 बुंदों। जायाखिसै बियो। मानि थाखाय? जायैनि खारना जाबाय गाव जे खालाय जाया। इसोरनि नोजोराव गाव जे खालाय जाया, गाव जे गुबुंले जाया, बे कारननि थाखाय दानियेला जायाखैमोननो। अब्ला नायलाय, दानियेला सासे सेंग्राब्लाबो बोराय नङा, बैसो जानाय नङा, 17-18 इयार्सनि सासे सेंग्रा बिथाङा बे समावहाय। बेबायदि बैसोनि सासे सेंग्रायाबो बैबायदि गोजान संसाराव गावखौ गोग्गो लाखिनायखौ बेसेबां भेलु होदोंमोन, बेसेबां बेसेन होदोंमोन। दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरखौ बेसेन होला। गावखौ गोग्गो लाखिनायनि बाथ्रायाव बिथांमोना सांग्रां नङा। एसे न'निफ्राय गोजानाव थाङोब्लानो बिथांमोना संसारजों टटेलि गोरोबनानै थाहैयो। बिथांमोना गाव खालाय जादों, गाव सुवा नांदों, जेबोखौनो साना। संसारनि लोगोफोरा मा मावदों बेखौनो मावला लांजोबो। संसारनि लोगोफोरा जेरै थादों जादों बेबायदिनो थाहैयो। आं गोबां ओरै बेरायग्लांबाय, आं मोनथिगौ। नोंथां, बेंगालराव जोंनि बर' गथ'फोर माबोरै थादों। बे जे सासे ख्रिस्ट'खौ मोनथिनाय सिख्ला, बेखौनो नों साननो हानाय नङा। बे जे सासे ख्रिस्ट'खौ मोनथिनाय सासे सेंग्रा, बेखौनो नोङो साननो हानाय नङा। बिथाङा जिफोरखौ जायो बेफोरखौ नुयोब्ला, जिफोरखौ बेबहार खालामो बेखौ नुयोब्ला, जिबायदि रायज्लायो बेखौ नुयोब्ला, बे जे सासे ख्रिस्ट'खौ मोननाय सासे सेंग्रा, नों माब्लाबाबो साननो हानाय नङा। बेबायदि कमप्रमाइज जानानै, बेबायदि संसारजों गोरोबनानै बिथांमोना दंहैयो। दानियेला सांग्रांमोन। आं बेखौ जायोब्ला खालाय जागोन इसोरनि नोजोराव। आं बेखौ लोङोब्ला खालाय जागोन इसोरनि नोजोराव। जोङो जानाय लोंनायजों खालाय जानो हागौ, बाइबेला बेखौ बुंदों। जों मा जायो मा लोङो बेजों जों सुवा नांनो हागौ, बेखौ बाइबेला बुंदों। बाइबेला जों जि जानो मोनो जानो मोना बेखौ जोंखौ बुंदों। नाथाय मोनसे बाथ्रा आं क्लियारिटि होनो हास्थायदों, आं रोखा खालामनो हास्थायदों। आं लोङा। आं बेबायदि जायगायाव थाबाय जायफोरा मोनसे कालचार दङ लोंनायनि। अबसे जोंनि बर'फोरा जेरै लोङो बेबायदि नङा। जोंनि बर'फोराथ' बथलसेखौबो हारसिं लोंजोबनो हायो। बिसोरनिया बिब्दि नङा, बिसोरनि कालचारा। आरो बिथांखौ जों बर'फोरा जि बुस्थुफोरखौ लोङो बे बुस्थुफोरा बिसोरनि नङा। बिसोरा जानो हागौ फिथाइ सामथाइनि मोजांथारै बानायनाय बेबायदि। अब्लाबो बिथांमोना आलासिफोरजों लोगोसेहै कापाव बथलसेखौनो 12 जनसो लोङोब्ला 12 जननो रानखांनाबो आधा बथल थाबावनाय, बेबायदिहै बिथांमोना बेबहार खालामो। बेबायदि जायगायावबो आं लोंबोआखै। आंनि कनसायेन्सआ आंखौ थोना, आंनि बे साननाया आंखौ थोना, आंखौ बेखौ लोंनो थोना, बेवहाय आं लोङाखै। आं सोबा। दा जोंहा सेंग्राफोरनि गेजेराव जि मोनसे कालचार फैदों, बर' सेंग्राफोरनि गेजेरावहाय फां सोबनायनि कालचार, गान्जा सोबनायनि कालचार जे फैदों। सिगां बिफाफोरा बेफार खालामदोंमोन, दा गथ'फोरा सोबजोबोसै। बेसे दुखुनांथाव बे बाथ्राया। जोंनि ख्रिस्टियान बिफाफोर बेनि बिजनेस खालामदोंमोन, दा गथ'फोरा बेखौ सोबै सोबै नस्थ'। नों फानै फानै मालायनि गथ'खौ नों नस्थ' खालामबाय, नोंनिया नस्थ' जाया जागोन जानो? बिब्दि मोजां खामानि जागोन? ओमफ्राय बेफोरबायदि बेबहाय दङब्ला बेफोरखौ जों नागारनाया मोजां। नोङो फानदों, बेखौथ' सोरबा सोबदों दा। बै सोबनाय मानसिनि जिबनखौथ' नों नस्थ' खालामहरबाय थादों। सोरनिबाखौ नस्थ' खालामनानै नोंनिया जे जोंब्लाव माब्लाव मोजां जागोन बेखौ आसा दाखालाम। बेफोरखौ जोङो बाद होनो नांगौ। ओरै भुटान सेरनि मानसिफोरा, जोंनि ख्रिस्टियानानो जाथों जियानो जाथों, बेफोरनि बेबहाय गोबां दङ। बेफोराव हमजानाय गोबां ख्रिस्टियानफोर दङ। बेफोर जोंनि खामानि नङा। बेफोरनि गेजेरजों गोबाङा मोनदों होननानै बुंनो हागौ, मोनदोंबो जानो हागौ। जों बेफोरखौ लुप खालामनाङा। सोरखौबा नस्थ' खालामनानै थाखा फैसा खामायनाया जों ख्रिस्टियानफोरनि साननायाव एसेबो फैनो नाङा। दा आं सोबा। सोबिनि खारना बे नङा आं ख्रिस्टियान बेवहाय आं सोबा। लोङैनि खारना बे नङा आं ख्रिस्टियान बेवहाय आं लोङा, बे नङा। आरो इसोराबो बादा होनायनि खारना बे नङा नों ख्रिस्टियानखाय, बे नङा। बे नोंनि देहानि थाखाय मोजां नङा, बेनि थाखायसो। आं लोङैनि खारना आं ख्रिस्टियानखाय, बे नङा। आं सोबिनि खारना आं ख्रिस्टियानखाय, बे नङा। आं सोबि आरो लोङैनि मोनसेल' खारन दङ, आंनि देहानि थाखाय बियो मोजां नङा। इसोराबो बादा होनायनि खारना बेल', बेयो नोंनि देहानि थाखाय मोजां नङा। बियो नोंखौ नस्थ' खालामनो हायो, बियो नोंखौ खालाय खालामनो हायो, बियो नोंखौ सुवा गोनां खालामनो हायो। इसोरनि नोजोराव सुवा नांनाय। जोंनो माबायावहाय बुंदों 1 करिन्थिया जेब्ला जों 6 जों नायगोन, नोंनि बबे मोदोमा इसोरनि मन्दिर होननानै नों मोनथिया नामा?
बेयाव इसोरनि गोथार आत्माया थायो होननानै नों मिन्थिया नामा? जोंखौ सोंदों। जों जिसुखौ नाजावबायब्ला जिसुनि गोथार आत्माया बेयाव थानो थाखाय फैयो। बे गिर्जा न'आ नङा, गिर्जा न'खौ बुङाखै। बाइबेला बुंदोंब्ला इसोरा बहा थायो नायनि उत्तर मोनसे दङब्ला बेखौ बुंदों। नों जिसुखौ नाजावबायब्ला, नों जिसुखौ नाजावनाय सासे बेक्तिब्ला नोंनि मोदोमखौनो मन्दिर खालामनानै इसोरनि थाखा फैसानि बाथ्रायाव, रांखान्थियारि बेलायाव माब्लाबो जौगानाय नङा। जों अननो सोलोंनो बिमा बिफाखौ। बिथांमोननि दिहुननायनि सायाव नों रंजादोंब्ला बियो पाप जादों। बिथाङा दिहुनदों, बिथाङा मोजां मोनगारनांगौ आंनिब्ला। बिथाङा दिहुनदों, बिथाङा मोजां गारि गंसे सालायनो मोननांगौ आंनि बायदिब्ला। जायहा दिहुनाखै बियो गारि सालायनो मोननो नाङा। जोंनिया उल्था, जायहा एसेबां मावख्रुबो बियो साइकेल बोराय सालायनांगौ। जायहा एसेबो मोनसेबो खामानि मावा बेनो 1.5 लाखनि 2 लाखनि गारि ना बाइक नांगौ। बिब्दिबो खालामो बिमा बिफाखौ। बेखि मोजां जाबाय? जाय बिमाया मावख्रुबो बे मोजां दख'ना गांसे सोरनिबा हाबा जानोबो बेहा गैया। जाय फिसाजोआ मोनसे खामानि मावा बेनो नांगौ 10,000 15,000नि दख'ना। बे मोजां जाबाय? मावख्रुबग्राया मोजां मोनगाननांगौ, मोजां मोनजोबनांगौ। जायहा मावख्रुबदों बेयो मोजाङै रंजानो मोननो नांगौ, आरामै थानो मोननो नांगौ। बैसोरनि संसारा बिब्दि। बिसोरनि बोराय बुरैखौ नायलाय, इसिबां दामि दामि गारि, नाथाय सेंग्राफोरनि गारिफोरा सेकेन्ड हेन्ड। बिसोरो खामानिफोराव बाहायनांगौ नालाय बेबायदि खोब दामि दामि नङा बिथांमोन सेंग्राफोरनि गारिफोरा। इनकामा फिसा जेब्ला बिथांमोननि इनकामा देरगोन, बिथांमोननि फैनायनि लामाया देरगोन, अब्लाना बिथांमोननि सेंग्राफोराबो, बिथांमोननि सिख्लाफोराबो मोजां मोजां गारि सालायगोन, मोजां मोजां न' बायगोन। बिब्दि बिसोरनिया। बेनिखायनो खामानि मावनायनि जि कालचार, जोंनि गेजेराव आरो मोनसे कालचार दंबावो। खामानि मावनो बानायनि खारना बे ओरै दङना गैयाथाय? नाम्बार लानाय दङ ने? उदालगुरिजों दंसोयो। ओरै एसे गुवाहाटिया खाथि, शिलंआ खाथिसिन ना जोंना। बेथिं बांसिन दां सानदों आरो। बिथिंबो दङबालाय आरो शिलंआ बिसिमबो सफैदों आरो। बेखौ मिथिबाय। नाम्बार गोबां मोनथारोनो माथो। 10 थाखानि लाबानो 1000 मोनोनो। ओमफ्राय बेबायदि नाम्बार लाग्राफोरखौबो आरो मोजां मोजां न' लुनायबो नुवाखै, गारि सालायनायबो नुवाखै। आं सानैसो नुबाय। बिजनेस दङमोन, बेबो जोबलांबाय। साहा दखान मोजां सोलिनाय दङमोन, नाम्बार लायै लायै बेबो जोबलांबाय। बे नाम्बार, बे टिर ना, टिर होनना बुङोना, बेखौ असमियाव मोनसे सोदोब दङ, बेखौ बुङो आरो जुवा होननानै। जुवा माने मा? असमियाव जुवा होनना बुंनाय माने मा बुंनाय जायो? थां। नोंनिफ्राय थांबायनो थागोन बियो। सोर माथा गरम खर' गाज्रिया बेबायदि गावनिफ्राय फैसा 10 थाखा नों होनायाव 1000 थाखा होबाय थानायनि खेल गेलेगोन बियो। बेखौबो साननो हायि जाबाय जोंनि गियाननि गुदिखौ मोननाय, इसोरखौ मोननाय मानसिफोरानो। जुवा। आं ओरैबा गेलेगौमोन दां, आहा होननानै दोननायमोनबा आरो फैबाय थागौमोन जे। खिन्थु आहा नङा, जुवासो। थांबायनो थागोन बियो, थांबायनो थागोन, थांबायनो थागोन नोंनिफ्राय। नोंनि गासैखौबो फोजोबलांगोन बियो। बाइबेला ओरै होननानै बुंदों बिब्दिखौ। बोसोन बिजाब 13 बालाग 11 सिरियाव, जेसे गोरलैयै नोङो सम्पतिखौ मोनगोन एसे गोख्रै बियो जोबलांगोन। जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन एसे नोङो मोनसिनगोन। गोरलैयै मोननो हास्थायनाय, सिमां हमनानै मोननो हास्थायनाय, बेफोरबादिया जों ख्रिस्टियानफोरनि आखल आखु जानो नाङा। थांबाय थागोन, थांबाय थागोन नोंनिफ्राय, नोंनि गासैखौबो फोजोबलांगोन बियो। बाइबेला ओरै होननानै बुंदों बिब्दिखौ। बोसोन बिजाब 13 बालाग 11 सिरियाव, जेसे गोरलैयै नोङो सम्पतिखौ मोनगोन एसे गोख्रै बियो जोबलांगोन। जेसे दुखुजों दोहोनखौ खामायगोन एसे नोङो मोनसिनगोन। गोरलैयै मोननो हास्थायनाय, सिमां हमनानै मोननो हास्थायनाय, बेफोरबादिया जों ख्रिस्टियानफोरनि आखल आखु जानो नाङा। खामानि मावनाय, मोजां खामानि मावनाय, एमनकि जोंहा बेवहाय गोबां साख्रि मावनायफोर दङ होननानै आं मिथिदों। जोंनि साख्रि मावनायफोराव गभर्नमेन्टफोरा जोंनो लागै जि दरमाहा होदों बेयो जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय थोजासे जानो नांगौ। बिनि सिङाव जेसेबांखिनि थाखा नाजावनाय दङ बे गासैबो इलिगेल आरो इसोरनि हास्थायनाय बायदि नङा। गोरलैयै खामायनायखौनो इसोरा, बेबायदि नंखायै खामायनायखौनो इसोरा सोंखारिदों। इसोरनि बाथ्राया बेखौसो बुंदों, नों बेबायदि गोरलैयै खामाय, माबोरैहाय जोबलांगोन नों थरखौनो मोननाय नङा।
जों दैखुन्थि जानांगोन जोंनि अफिसाव जों दैखुन्थि जानांगोन जोंनि स्कुलाव जोंनि फोरोंनाय समाव जों दैखुन्थि जानांगोन ख्रिस्टियान नार्सफोर दंबा जोंनि हस्पिटालफोराव जोङो दैखुन्थि जानांगोन गुबुन नार्सफोरालाय माथो इसिबां गोखा गोदै रायो बे सिख्लाया मा सिख्ला बियो इसिबां गोदै गोदै मोजाङै नायो मोजाङै जोथोन लायो फाराग जोंनि गेजेराव थानांगोन जोंनि खामानियाव ख्रिस्ट'आ नुजानांगोन बेखौ दैखुन्थि होननानै बुंदों दैखुन्थि जिउ खुंनाय बेबायदि जों जानांगोन दुखुनांथाव जोंनि गोबां ख्रिस्टियान अफिसार्सफोरा उइकनेस जानायनि खाबु मोनदों गावनि खामानिजों साखि होनायनि खाबु इसोरा होदों नाथाय बिथांमोना जानो हायाखै कमप्रमाइज जानानै दङ बिथांमोना संसारजों गोरोबनानै दङ बिथांमोना आं ओरै होननानै बुंलांनो नागिरदों आं नुबाय पार्सनेलि बिथांमोनखौ मिथिगौ बिथांमोना ख्रिस्टियान अफिसार्सफोर आरो बेबायदि गोबां इलिगेल थाखा फैसा बिथांमोना बुथुमो बिथांमोननि गथ'फोरखौ आं नायो बानायनो हायाखै बिथांमोना गोसोखाङोब्ला नोंथांमोनाबो सोरखौबा नुहुरगोनदां गोबां थाखा फैसा बुथुमदों बेजों गावसोरनि गथ'खौ बानायनो नागिरदों हायाखै बिथांमोना गावसोरनि गथ'फोरखौ बानायनो बे जाबाय सावनि थाखा सोरबा गैयै मानसि गय बारिखौनो बा बन्दक होनानै बन्दकखौनो बुङो दाने गय बारिखौनो बन्दक होनानै खामानिया जाथों होननानै फैदोंमोन बेबायदि गैयै मानसिनिफ्राय 1000 थाखा लानायाव माबा मोनसे आशीर्बाद थागोन बै गैयै मानसिया नोंनोथ' बाध्य जाबाय होनो बेसेबां दुखु मोननानै बे 1000 थाखाखौ नोंनि आखायाव होलांदों बेखौ जों माबोरै सानस'नो हानो बे गैयै मानसिनि थाखाय बे 1000 थाखाया बेसेबां मैल्य गोनांमोन बेसेन गोनांमोन बेखौ जों माबोरै मोनथिनो बेसेबां दुखुजों होलांनाय फैसायाव माबाफोर मोजां जागोन बेनिखायनो जोङो बेफोरबायदि बाथ्राफोरावबो जोंनि मावनाय दांनायफोराव गोरलैयै खामायनो नागिरनाय बाथ्राफोराव जों साबधान जानांगौ बानायनो हायाखै बे अफिसार्सफोरा आं मुं खारियोब्ला माखासेखौ नोंथांमोना मुं मख'योब्ला नोंथांमोना माखासेखौ मोनथिबावगोनसो ख्रिस्टियान अफिसार्सफोर जों स्कुल टिचारल' नङा ख्रिस्टियान स्कुल टिचार नों सासे नार्सब्ला नों नार्सल' नङा नों ख्रिस्टियान नार्स नों सासे जुदि डक्टरब्ला नोंथाङा डक्टरल' नङा जिसुआ नोंनो मोनसे बिमुं होदेरदों बे बिमुङा जाबाय ख्रिस्टियान डक्टर सासे ख्रिस्टियान डक्टरा माबोरै मावनांगौ सासे ख्रिस्टियान नार्सआ माबोरै मावनांगौ सासे ख्रिस्टियान स्कुल टिचारा माबायदि फोथायजाथाव फोरोंनांगौ बे बाथ्राफोराव जोङो दैखुन्थि जानांगौ आमुखाखौ नाय होननानै मोजांनि थाखाय दैखुन्थि हिसाबै सोरखौबा दिन्थिदोंब्ला जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा जानो नांगौ जों ख्रिस्टियान व्यक्तिफोरा जानो नांगौ खामानि मावनायाव जों गोसो होनो जों खामानि मावाब्ला जौगाया जौगानाय हादरफोरा जौगादों मानोना बिसोर खामानि मावो बिसोरो एलेहुवायै थाया खामानि मावैनि आरो माखासे खारनफोर दंबावो बेजों दङना गैया आं मिथिया ओरै जोंनिजों दङ सानसे हाग्रा बारियावनो थायो हाबा जाखानायफोर न'खर दङ हिनजाव दङ गथ'फोर दङ बेबायदियाबो हाग्रा बारियाव थायो सानसे एरसोना थायो मिथिया मा दङ बे हाग्रा बारियाव सोरबा बाइक लानानै थांगोन सोरबा साइकेल लानानै फैगोन सानसे बेयावनो थायो गेलेनाय माखासे गेमलिंसफोर बेवहाय जायो बिथांमोन बायदि हामा जायो बे मोजां नङा कारना जाबाय नों जेब्ला बे एडिक्ट जागोन नोंनि हुदा जागोन नोङो नोंनि जे हौवानि दायित्व बेखौ नों नेग्लेक्ट खालामगोन नोंनि न'खरनि जे खर' हेड हिसाबै नोंहा जि दायित्व दङ बेखौ नों नेग्लेक्ट खालामगोन गथ'फोरनि थाखाय नोंहा जि बिबान दङ बेखौ नों नेग्लेक्ट खालामगोन नोंनि न'खरा फारसेनिफ्राय धंस' जालांगोन हिनजाव खारगोन गथ'फोर नस्थ' जागोन नोंहा नोंनि दायित्वखौनो नों मावनो रोंलाब्ला सोर हिनजावा थाबाय थागोन नोंजों नोंनि बिबानखौनो नों बिफा हिसाबै मावनो रोंलाब्ला गथ'फोरनो नोंनि गथ'फोरा नस्थ' जाया सोरनि गथ'आ नस्थ' जागोन बेबायदि गोबां दङ बेफोरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जानो नाङा जों ख्रिस्टियान इसोरखौ मिन्थिनाय मानसिफोरनि गेजेराव बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरा माब्लाबा जानो नाङा जों मोजाङै खामाय दामायै जोङो इसोरा जोंनो जे एसेबां मोजां हा हु होदों बेफोराव मावै दाङै मोजां लामानि गेजेरजों खामायनानै दामायनानै जोङो जानो नांगौ दा बे सानजौफु समावहाय मोनसे गुबुन आयदायाव दैखुन्थि जानायनि बाथ्रा बुंदों बेखौ जोङो नायनि बाथ्रायाव मावनायाव दांनायाव बेखौ जों नायबाय दानियाब्ला आं लास्ट पार्टखौ नायनो हास्थायदों फोथायनायाव आरो बिनि उनाव साननाय हनायाव होनना बुंदों ना अननाय फोथायनायाव बेखौ दोनथ'नानै
आङो नैबे साननाय हनायाव बेयाव थांनो इच्छा खालामदों आसलते बेयो साननाय हनाय नङा बर' ट्रेन्सलेशना बेवहाय गोरोन्थि खालामदों इनपिउरिटि होननानै बुंदों गावखौ गोग्गो लाखिनायाव दैकुन्थि जानांगौ संसाराथ' लेथ्रा जाबाय जोंनि सोरगिदिङाथ' एसेबां लेथ्रा जों बयबो मोनथिगौ जों बयबो खोनादों जों बयबो नुगासिनो दङ दिनै बुहुमा जोंनि सोरगिदिं परिबेस परिस्थितिफोरा माबोरैहाय एसेबां लेथ्रा जाखो जों बयबो मोनथिखागौ जों बेयावनो थायो हिसाबै जों बयबो मोनथिगौ माबोरैहाय एसेबां लेथ्रा जालांगासिनो दङ नाथाय बेबायदि संसारावनो जोंखौ गावखौ गोग्गो लाखिनो थाखाय थिनदों गावखौ साखोन सिखोन लाखिनो थाखाय थिनदों बे मोनसे गेदेर चेलेन्ज बे गेदेर मोनसे गोब्राब मोनसे खामानि इसोरा जोंनो थिनदों नाथाय हायि खामानि नङा गोब्राब नाथाय हायि खामानि नङा इम्पसिबल बे नङा मानोना बेबायदि मानसिफोर दङ जायफोरा गावसोरखौ बेबायदि लेथ्रा संसाराव गोग्गोयै लाखिबोबाय जों नखरनि बाथ्रा मोनथिगौ बिनि समाव गोबां मानसिफोरा बेबायदि लेथ्रायावनो बुंफबजोब्बायमोन जेसेबां संसाराव मानसिफोर दङ बे गासैबो लेथ्रायावनो गब'नानै दङमोन नाथाय नहआ इसोरखौ फोथायग्राखाय बेबायदि लेथ्रा संसारावबो गोग्गो जिउ खुंनाय जों मोनथिगौ सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय दानियेल मोननि बाथ्रा जों मोनथिगौ दानियेलखौ ओरैबायदि जायगायाव लांबाय जि जायगायाव गोबां कमप्रमाइज जानांगौ बिथाङा दङमोन नाथाय बिथाङा कमप्रमाइज जायाखैमोन इसोरनि बाथ्राजों जिउ खुंदोंमोन न'निफ्राय गोजानाव गामिनिफ्राय गोजानाव बेबायदि मोनसे जायगायावब्लाबो बिथाङा गोग्गो गोथार मोनसे जिउ खुंनो हादोंमोन लोगोफोरा जि खामानिखौ मावदों बेखौ बियो मावला लांजोबाखैमोन लोगोफोरा जिखौ जालाबायदों लोंलाबायदों बेखौ बियो लोंला लांजोबाखैमोन जाला लांजोबाखैमोन जेब्लायबो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों बियो जाज खालामदोंमोन बिसार खालामदोंमोन नायबिजिरदोंमोन आं बेखौ मोनजायो मोनजाया दा दानियेला जायैनि जि कारन बेखौ दानियेल 7:9 बुंदों आं बाइबेल बोदलानानै नायबाय थानो इसेबां समखौ आं होसोस्लाबनो हागोन सानाखै माखासेखौ बुंलांनोसै लिरोब्ला लिरलांदो दानियेल 7:9 बुंदों दा राजाया बिसोरनो 3 years कर्स होदोंमोन 3 बोसोरनि कर्स बिसोरनो ट्रेनिं बिसोरनो होदोंमोन राजानि कर्टआव खामानि मावनो थाखाय बे आफ्टार 3 years 3 बोसोरनि उनाव बिसोरहा मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम जागोन जिया दानिब्ला जों जिखौ APSC फोर बायदिजों UPSC फोर बायदि एन्ट्रेन्सजों जोङो रुजुनो हायो राजाया थोंजोङै बे एग्जामखौ लागोन आरो एग्जामखौ लाखांनायनि उनाव बिसोरखौ मेरिट मोनोब्ला समायनाय मोनोब्ला बिथांमोनखौ राजानि जि कर्ट दङ बे कर्टआवहाय बिथांमोननो खामानि होगोन एडमिनिस्ट्रेसननि खामानि बिथांमोननो होगोन बेबायदि मोनसे एन्ट्रेन्सनि थाखाय बिथांमोनखौ 3 years प्रिपेयार खालामदोंमोन दा 3 years प्रिपेयार खालामनायाव राजाया टटेल हेन्डेल खालामदों बिसोरनो मा फोरोंनांगौ बिसोरनि जि कारिकुलाम साबजेक्टसफोर जि आयदाफोर फोरोंनांगौ बेखौबो राजाया गावनो थिग खालामनानै होदों इभेन फिजिकेल फिटनेसनि बाथ्राखौ राजाया हेन्डेल खालामदों माबायदि खायद'फोरखौ जायोब्ला माबायदि आदारफोरखौ जायोब्ला बिथांमोना फिजिकेलि फिट थागोन बेखौबो राजाया नोजोर होनानै गाव जानायखौनो जाहोनो गाव लोंग्राखौनो लोंहोनो बिथोन होदों हुकुम होदों बे जाबाय राजानि बिथोनमोन दानियेला टेबोलाव फैबा नुबाय आं बेखौ मोनजाया थानो थाखाय जेसेबां हायो आरो जोंहा एसे कमप्लिकेसन दङ बे जाबाय आंनि मिनिस्ट्रिनि थाखाय आं उदालगुरियाव प्राय थानाय जायो आरो जोंहा मिसेसआ बेवहाय थानाय जायो बनिता दं नामाले बांद्राय बेखेवना खोन्थाहैनाङा दै क'क्राझाराव थांनानै दा जोंनि गुबुन गुबुन खामानिनि थाखाय जों थानांगौ जायो अब्लाबो जेसेबां हायो जों मेनेज खालामो जोंनि गेजेराव दे बांद्राय गेप जाया जोंनि गेजेराव दे कमिउनिकेसन गेप जाया जों बेखौ मेनेज खालामनो नागिरो आरो हानायमानि नाथाय आं फोरोंनाया बाइबेला जेखौ फोरोंदों आं बेखौसो बुंनो नांगोन दिनै दा मडार्न हाबा जानायफ्रा बांसिनानो बिब्दि आरो हौवा हिन्जावफोरनि गेजेराव गोजान गोजान थालायनाय बेबायदि खोब बे कालसारा जोंनि गेजेराव बांसिन जाबोदों खिन्थु बाइबेलनि फोरोंनाय बायदिब्ला न इट्स फर फेल'शिप लोगो लाज्लायनो थाखाय जेसेबां हायो लोगोसे थानांगौ मोनसे गोरलै सोंनो हावाखौ मोदाया माब्ला बुरखायदोंमोन लोगोसे थानाय समाव ना हारसिं थानाय समाव सैताना जोंखौ खोख्लैनो हायो जेब्ला जों हारसिं थायो सैताना जोंखौ बुरखायनो हायो जेब्ला जों हारसिं थायो गोबां गोग्लैनायनि खारनफोरा बे आरो बेनिखायनो हाबा जानाय मानसिफोरा जेब्लाबो लोगोसे हानायमानिखौ बाइबेलनि फोरोंनाय बायदिब्ला लोगोसे थानो नांगौ बे नाम्बार 1 नाम्बार 2 जाबाय फर पार्टनारशिप हेफाजाब होलायनो थाखाय
ब्रै बाला 9निफ्राय 11 सिरिसिम माने इक्लेसियास्टिस उपदेशगिरि 4 बाला 9निफ्राय 11 सिरिसिम पार्टनारशिप हेफाजाब होलायनो थाखाय इसोरनि हाबा जानो थुननायनि कारना बे मोनसे पार्टनारशिप हेफाजाब होलायनो थाखाय आं बेखौ एसे गुबुनै बुंनो नागिरदों ओरैहाय जों हेफाजाब होलायनो होननानै बुङोब्ला थोंजोङै जोंहा माखौ बुजियो खामानि दामानिखौ बुजियो नङा आरो खामानियाव हेफाजाब होनाय हौवा हास'यैयाव हिनजावा मावनानै होनाय हिनजाव हास'यैयाव हौवाया मावनानै होनाय बे खामानिनि हेल्पखौ जों बांसिनै बुजियो थिगानो दङ बेबो नाथाय आं गुबुन एंगोलथिंनिफ्राय फैनो नागिरदों स्पिरिचुवेल हेल्प आत्मिक हेफाजाब बेखौ नांगौ जायो आरो बेनिखायनो सासे मेच्योर ख्रिस्टियान सेंग्राया सासे मेच्योर ख्रिस्टियान सिख्लाजोंसो हाबा जानांगौ ख्रिस्टियान सेंग्राफोरा ख्रिस्टियान सिख्लाफोरजों हाबा जानांगौ नङाब्ला नोङो बे आत्मिक हेल्पखौ मोननाय नङा दे हमनानै ला नों हाबा जाबाय हाबा जानानै नोङो जाय सिख्लाखौ नों हाबा खालामबाय बे सिख्लाया आत्मिक नंथारा दिनै नोङो गिर्जा ज'वा खालामदों गिर्जा हाबा खालामदों आर'ज खालामा नों खालामदों बाइबेल फराया नों खालामदों नोंनोथ' हिनजावा मोनथिनांगोन आंनि हौवाया आत्मिक हिसाबै स्ट्रं नङा जादों बोलो गैया जादों बेवहाय हिनजावा आत्मिक हेल्प खालामनो हानाय जानांगौ आरो हेफाजाब होनो हानाय जानांगौ दा हमनानै ला सोरनिबा हिनजावा गिर्जा हाबा खालामदों आर'ज खालामा खालामदों बाइबेल फराया खालामदों नों हौवाया बेखौ बे हिनजावनो आत्मिक हेल्प नांगौ जादों दायो स्पिरिचुवेल हेल्प नांगौ जादों बेनो बेवहाय नों हौवाया नोंनि हिनजावखौ आत्मिक हिसाबै नोङो हेल्प खालामनो हानो नांगोन आत्मिक जिबनाव नोङो थिग गाव लाबोफिननो नोङो हानो नांगोन हागोन जेब्ला नों गावनो आत्मिक हिसाबै बोलोग्रा जागोन हागोन जेब्ला नोंनि हिनजावा आत्मिक हिसाबै थिग थागोन अब्लासो बियो नोंखौ आत्मिक हेल्प खालामनो हागोन नोंखौ स्पिरिचुवेल हेल्प खालामनो हागोन नाथाय नोंनि हिनजावा जुदि आत्मिक हिसाबै गाव एसेबो थिग नङाब्ला नोंखौ बियो आत्मिकाव मा अबस्थायाव दङ बेखौ बुजिनाय नङा मोनथिनाय नङा नांगौ समाव नोङो आत्मिक हेफाजाब नोङो मोननाय नङा स्पिरिचुवेल हेल्प नोङो मोननाय नङा नोंनि हौवानिफ्राय बा नोंनि हिनजावनिफ्राय बिनिखायनो जों ख्रिस्टियान सेंग्राफोरनि चइसआ सासे मोजां ख्रिस्टियान सिख्ला जानांगौ सासे ख्रिस्टियान सिख्लानि चइसआ सासे मोजां ख्रिस्टियान सेंग्रा जानो नांगौ गुबुन फोथायनायनियाथ' खोथायानो फैया नों मोनथारनाय नङा हेल्प नों हेल्प मोननाय नङा आत्मिक हिसाबै आरो दानियाबा ओरैयाव फैनो नोंनि हिनजावा जेब्ला आत्मिकाव थिग नङा जागोन नों नुदों गिर्जा हाबा खालामदों नों नुदों बाइबेल फरायथाराखै नों नुदों आर'ज खालामथाराखै गोरलै लानाङा बिनिफ्रायनो गासै समस्याया फैयो नोंनि हौवाखौ नों नुदों गिर्जा हाबा खालामदों आर'ज खालामा खालामदों बाइबेल फराया खालामदों गोरलै लानाङा बे बाथ्राखौ हेफाजाब खालाम बिनिफ्रायनो गासै समस्याया फैगोन जाय हौवाया आत्मिकाव थिग बियो गुबुन सिख्लाखौ गाज्रि नोजोरजों नायनो हानाय नङा जाय हिनजावा आत्मिकाव थिग इसोरजों थिग दङ बियो सोरबा सेंग्राजों गाज्रि सोमोन्दो लाखिनायनि बाथ्रा बे साननो हानाय नङा बेनिफ्रायनो गासै समस्याया फैयो न'खरनिफ्रायनो आत्मिक जिबनाव थिग नङि मानसिफोरासो गुबुन हिनजावखौ लाना खारबावनो हायो आत्मिक जिबनाव थिग नङि हिनजावासो गुबुन हौवाजों खारनो हायो बेनिखायनो नोंनि हिनजावखौ आत्मिक जिबनाव थिग लाखिनो हायोब्ला बेफोर समस्याफोरनि सोमोन्दै नों जेबो बुंनांगौ जानाय नङा बाइबेलानो बुंगोन बेखौ सोरबा गुबुन सेंग्राखौ गाज्रि नोजोरजों नायनाया पाप बाइबेलानो फोरोंगोन बेखौ नोंनि हिनजावखौ नों बुंनांगौ जानाय नङा बाइबेलानो बुंगोन जाय जिसुखौ फोथायो बे जिसुआनो बिथांखौ बुंगोन जे गाज्रि नोजोरजों नायनाया पाप होननानै जों मोना होननानै बाइबेलानो बुंगोन जों जेब्ला आत्मिक जिबनाव थिग नङा जायो जों गासैनो गाज्रि खामानिखौ मावनो हायो बेनिखायनो जों साफ्रोम ख्रिस्टियान हौवाफोरनि दायित्वआ मा जोंनि हिनजावफोरखौ आत्मिक जिबनाव थिग लाखिनायनि जों साफ्रोम ख्रिस्टियान आइजोफोरनि बिबाना मा हौवाखौ आत्मिक जिबनाव थिग लाखिनाय गिर्जायाव आर'जाव बाइबेल फरायनायाव थिग लाखिबाय था अब्लाना बैफोर समस्याया फैनाय नङा माबोरै हायोथाय माबोरै हायो आंहालाय ओरै फैनो होआ खालामदोंमोन मैया गथ'आ गाबबुदा लालाबायनांगौ जायो आंहा दसे गारबोनांगौखौनो इसेबां दुखु मोनो
आरो बेबायदि बिमाफोर दङ जायहा अरायनि थाखाय गावनि मोदोमनिफ्राय जोनोम होनाय गथ'खौ गारनानै गावनि गाज्रि लुबैनायनि थाखाय गुबुन हौवाजों खारनो हाग्रा माबोरै हायोथाय दसे गारबोनांगौखौनो इसिबां दुखु मोनो माथो बिखायाव मा गोसोनि मानसि जाखो जोङो